आंथ' दावहारुसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा एमपि गेलेगोननो मस्ट वेलकाम हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो दं एमपि गेलेनो आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो बे भिडिअखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै हाग्रा बिफाननि बिबानगिरि रन्जित बसुमतारी सारा गामि गामि बा जायगा जायगा फरायसालिफोराव बेरायनानै फरायसाफोरजों दसे दान्दिसे रायलायनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेफोरबायदि जुदि थारैनो बिबानगिरिफोरा बेफोरबायदि खामानि जुदि मावोब्ला थारैनो रायजो राजाया मोजां मोनो आरो फरायसाफोराबो लोगो जानाय बा जयै रायज्लायनानै फरायसाफोराबो सिनाय मोनो आरो बिबानगिरिफ्रा बेफोरबायदि सुबुं समाजनि गेजेराव हाबखननानै जुदि रायज्लायोब्ला बयनिसिमबो गिदिर खोथाया बिसोरनि दुखु दाहाखौ मोनथिनाय बा आरो बे दुखु दाहाखौ मोनथिब्ला बैफोर दुखु दाहानि सायाव बैफोर जेंना जेथोनि सायाव खामानि मावनो खाबु मोनो बा खामानि मावनो थाखाय बोलो मोनो बेनि अनगायैबो गुबुन मोनसे खौराङा जादों जे सोलोंथाइ बिफानाव सेलारि जायाखै बा दरमा जायाखै होननाय खोथाया बेसेबां सैथो नोंथांमोना सोरबाफोर जुदि फोरोंगिरि दङब्ला अन्नानै मोनदोंना मोनाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव बेनि अनगायैबो लोगोसे एक्स एनडिबि आदामुनि खुगानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला जे बि राजा आरो लोगोसे समर बसुमतारी आदामोननिफ्राय मिथिना मोननाय बायदिब्ला जे एक्स एनडिबि आदामोना पलिटिकेल गेलेनो थाखाय बिथांमोना एसे लाहार फाहार खालामनायखौ खोनानो मोन्दों बिथांमोननि खुगानिफ्राय दा बेसेबां सैथो आरो बेसेबां गोजौसिम बा बेसेबां गोजानसिम आरो बेसेबां थार जागोन बे खोथाखौ बुंनो हानाय जायाखै लोगोसे रन्जित बसुमतारी सारा फंसे खोथा बुंदों जे 1964 मायथाइयावनो मिदि जानाय गामि आरो बैफोर गामिफोरा दिनै फरेस्ट एरियायाव गोलैबाय आरो मेदि हाबोन बेफोरो नाथाय दिनै फरेस्ट एरियायाव गोलैनायखौ बिथाङा मोनसे दुखु फोरमायो 1964 मायथाइनि आरो बेनि सायाव बिथाङा मा फोरमायो बेखौबो मिथिना लानि फंनैसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा एमपि गेलेगोननो मस्ट वेलकाम हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो दं एमपि गेलेनो आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो दिनैनि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो दायनाथ' गैया नालाय लेखा गोरों दायना बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स होननाय बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनो हाया जाय मानसिया जाय पार्टिया क्रिटिसाइसखौ एक्सेप्ट खालामनो हाया बियो समाजनि जानानै मावनो हाया दाखालि फानिराम बिथाङाबो मा 17 बोसोर बुंबाय थायोब्रा होननानै एसेमब्लियाव बुंदों आसलथे बिथांमोना लाजिनांगौ मानोना खाम्फाया 15 बोसोर डिपुटि चिफ जादों 2 बोसोर इएम जादों खाम्फानि जायगायावनो नैबेवहाय मोनथाम गामिया दिनैसिम जुरिब जायाखै जाय जायगायावहाय खाम्फानि बिफा आयंआ बेयाव जोनोम जानानै बेयावनो रुंसारि जालांबाय 16 तारिखनि सिगां जोङो रानिखाथा नर्थ रानिखाथा मा गामिमोनथाय मोनथाम गामि बे गामिनि रायजोफोरनो जोङो हाखौ सुनानै जोङो गथायना होनो नागिरदों बेफोर जोंनि मोनफा मोनफा एचिभमेन्ट बेखौ बुंबा लाजिनाय मोनगोन बुंबा लाजियो मानो 17 बोसोर रायखांदों होननानै 1964 मायथाइयाव मियादि फात्ता गोनां नन के काहितमा होननाय मोनसे हालाम मोनसे भिसिडिसि जेरावहाय 4,000निख्रुइबो बांसिन न'खरा रायजो जागासिनो दङ बिसोरनि हाखौ 64 मायथाइनि मियादि फात्ता हाखौनो 2008 मायथाइयाव मा होनो नेसनेल पार्कआव सोदों हाजार पइन्ट दं जोंनाव आगोलथ' बिसोरो एमजिएन रेगानि खामानिखौ खिथाहायोमोन गंसे न'खौनो उल्थां फाल्थां खालामनानै बिसिनि नामावबो फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो गावनि नामावबो आइ वाइ न' लायोमोन उल्थां फाल्थां खेमसि हायोमोन जों बिदि खालामालासिनो मावनायनि खेमसिखौसो होदों